나니 헬레나याबो दिनै बिजामादैनाव थांगोन बुंदोंमोन। माबा माबि खाना हरफालायनोसै आङो। हरफानायाथ' मालाबा बिजामादैयाबो हाखु दाखु फैनाय जायो, फिसाजोआबो फैबाय थाया। दा जोंहा नानि उन्दै थांनायावनो हरफाखानोसै आङो आरामनो। एम्फौ एसे, अमा बेदर एसे, ओमफ्राय थास' बिसं एसे, माबा माबि हाग्रानि जाग्रा लोंग्रा मैगं थाइगं गासिबो न'आव दंनाय मानि। नानियाबो मालाबा मालाबा संना होयो, थेवब्लाबो खानो सोलाबबाय थायाना बेबो। बिमा हरनाया आलदा जाखाथारो। साम'खौबो आराम दहाय आङो दानखाबाय, सायखाबाय, हरफानोसै आं एसे। लांनानै संहैथोंसै सबायजों। आयै नै गथ'आ नोंबो थांफानबा थ'दो जाम्बिलाय, बिजामादैनाव थांनो मोनगोनखौनो। मा गासिबो थांजोबबालाय न'आवलाय सोरथो थागोन रानि? दाउ दं, अमा दं, मोसौ दं, बोरमा दं, हांसो दं, गासिबो दङ। आलाय सिलाय जाजोबगोन माथो। सानसे दसे अबबा थांबानो गोदाव सोराव जाजोबखायो। दे नोंहा थांग्रोदो, ओमफ्राय दा थाब थाङाबा गारियाबो बैयाव नेहैनांगौ, थाबखौनो मोना। जागोनलै आयै जागोन, गुमैया ससेनिफ्राय लांफैखागोन दा बैनिफ्राय। फन हरखाबायना। आरो गुमैया आंखौ खि लांफैया जायो आयै। बेसेबा गोबावनि उनाव बिबोनाङा थांनायनि खोथा ना आयै। आब'आबो गुमैयाबो बेसेबा खुसि जाखायो आं थांबा। जाबाय दे जाबाय। ओमफ्राय नोंनालाय थफ्लायालाय मा हरफानो साननायखो बिजामादै मोजांनो? ओमफ्राय फिसाजोनो खम माबा माबि बुथुमनाया जाहैथारबायसो बियो। औ हा दहायनो जगार खालामजोबखाबाय दा आंहालाय। नानिनो मैगं थाइगं गासिबो रेडि खालामजोबबाय। आरो बे साम' सायखानाय दानखानाया बेखौबो लांफाखादो। दा सबाय गोरलैजों आराम संहैदो नोंबनाव, मिथिबाय? नों दा जोंदाबो हाथायाव थांनो बुंदोंमोन दा, दिनै रबिबार। आरो ससे थांफानो हायामोन नोङो? फन हराखैनो, ससे थांफाबा मोजां जाबायमोन ना, भारा बासिगौमोन। नाङालै आयै, आंहा दा थांगोन, बेखौलाय मा भारा बासिनाय बासि। थांथोंलै, आंहा दा टट'जों थांगोन ससे, ओमफ्राय अट' गाखोनोसै ब्लद गुमैनाव। स्राय आलासि जाहैनोसै। ओमफ्रायथ' आङो एकदम बारे 7 दिनसो थाना फैखागोन आयै। फाग्लिनो एफा गोबाव थायो होमबा? इस आंनि आयै सना, गावहाबा ओमफ्राय थांबा हर थाबोनो लुगैयो, खिन्थु उफाय गैयियावसो नों थाया ने। ओमफ्राय आंखौबा नायलाय, एफा गोबावलायनो गोबावजों थांनायनि खोथा। आरो दाथ' आंहा कलेजावबो थांथ'वाखैना, बेखायनो आब'मोनाव आलासि जाहैनोसै गोबावजों। आइ, ओमफ्रायो बिस्राथ' दा गोजां बोथोर, कम्बल गुदुं जिनि खोथा थायो, ओमफ्राय थानायफोरा एसे उसुबिदा जायोना। न'आबो दाबो लुजोबनो हायाखै, बेखायनो बांद्राय गोबावबो दाथाद्राय आइ, मिथिबाय? जागोन गासिबो जाजोबगोन। नाथायबा बांद्राय गिलिर जाथोंल' दे नोंनि हरनायफोरा। आं हले लाङालै एफा गिलिर थिखोनानै हारसिंनो। जेबो नङा, गिलिर जाया अबाव। जोगोनार थाइसे, ओमफ्राय लाव थाइसे हरबाय, मैगं थाइगंआलाय बारा गिलिर जायाना। नोंगुमैया गारिजों लांफैखागोन, ससे आरोलाय माथो। दा नोंहा ससेखिनिल'सो, गारियावसो गारि सा सासो लांखागोन दा बेबो। दे आरो होमबालाय। ओंखारहैनोसैलां होमबालाय र'। खानायखौ आं दहाय लोबदोंमोन, रानाखैना दाबो। खालांनो एसे उसुबिदा जासिगोन ना। ओइ स्र' देलायनानै थां, आरो दख'ना गानलां दख'ना। बेफोरबायदि जानला मोनला ड्रेस दा गानलांथार नोङो, बिगुमै थानायावनो। ओजोंहायबो स्राय स्राय दख'ना गाननानै थाहै, मिथिबाय? जागोन। हाग्लि गथ'आ सिख्ला देरबाबो दाबो गोरलै गथ' बायदि। माइनाव, बोरोथो नोंनि आलु पर'था ना माबा एवनायालाय? औहाय जाबायानो र', गावनासो ओंखारनायानो जायाखै दाबो। बिनिफ्राय हिन्दाव, दा थाब थांनानै लायाबा सासेखौ नोंबोनांखौ। जागोन दे जागोन। दिनै सानदे, अमा बेदरखौबो थाब थाङाबा मोनखाया, सेलाय बेलायसो जायो। दासान्दिथ' आरो अमायाबो प्रब्लेम ना, खम जाथारबाय फाननायफोराबो। बेनोथ' आरो, गावहासो ओंखारनायानो थाबखौनो जाया, हिन्जाव बायदि मा देलायो। जाबायब्रा जाबाय आंनि माइनाव सना। आंनालाय देलायनायालाय मा, आंहालाय मा देलायबावनांगौखाय, सोर नायगोनब्रा आंखौलाय देलायबाबो। नायलुगाथ' लाजाखाया। दाबो द' साहाजों ओमफ्राय आलु पर'थाजों जानोसै माबायदि एवदों नोङो, एवफेरनोथ' रोंखायानो। आया सोलोंबासो रोंगोन दा। जोंहा बांसिनानो जानाय जायाना, थावनिखौ गावसोरनो जाया, गेस जायो होननानै। जोंहा ओजोंहाय न'आवहाय मालाबा नानिजों आंजों सङोमोन आरो एवोमोन। रोंगौ आरो नोंसोरो? दे दिनै जानायबा मोनथिसिगोन। लाबोदो थाबनो। अमा बेदर लायग्रोनोसै, नानिखौ लायनोसै, फन खालामफिनसै आं। दहायनो खेबसे फन खालामखांबावबाय। गथ'आ गोबावनिफ्राय दिनैसो जोंहानाव फैनो नागिरलायबाय। एसे माबा सप्तासेसो लाखिखागोन आं बिखौ। बिदिबाथ' बिनानाव फैबा आंखौ बारा नायनाय नंलालै नोङो, हो? बारा केयार खालामनाय नंला। बिनानावजों थायाथ'। जागोन माबा बिनानावजोंल', गावहाबो सोरजि रायलायो। गोबावजों फैब्लाथाय बिदिनोसै।
माबा दाख्लै गोदान लाबोनाया बेखौ नानिनो फैबा होनसै आङो गोसो जाथारबाय दाना जोंहा न'आबो बोरैबा सुहाबजोबथारो बिनानाव फैगोन नालाय एसे मोजां जगार खालामदोब्रा नङाबा बिब'आनो बासिजागोनबो ओरैनोबा खुगा थेव थेवखा बिगुमायाबो नाम जाफाबावगोनसोलै दे गोदान लाबोनायखौनो होबानो जाबाय जेबो नंला बायनो होनैनो दाख्लै राजमेलायाव लाबोखानायानो मोजां जाबाय आलासिफोर फैबा नांगौ जायोना गोजां बोथोराव जि दिगदार जायो नङाबा बेनोथ' आइयालाय ओमफ्रायो आइया बैयाव गाइखेर लायफिनदोंमोन दा नानि फैबा सा लोंनो गैलाना दा दहाय एसे थानायानो न'नियाथ' ओंखारानो एसेल'खा हाथायाव नुबा दा लाबोफाबावगोन आङो गाइखेर साहा मोनलोङाबा मोजां मोनथारालै गोजां बोथोराव ने गुदुं गुदुं लोंनो बरिया जाखायो मैया अखा हानानैसो सेस जाबायलै दिनैबो हाबावबाथ' मा जागौमोन दहाय दोमैबावदोंसोमोन लै सना थाब लाबोदो दा लेट जाबावगोनसो आंहा रायलायनानैनो लेट जालायलाङो जागोन हाय आब' गुमै जोबोद समायखायो नोंसोरनि कापोलखौ रावनिबो नोजोर दानांथों दे थारैनो आंनि बिब'आ जोबोद मोजां बिगुमै मोनखादों दे ओमफ्राय गुमैयाबो खम नंखाया हेन्डसामबो जोबोद हेन्डसामखा दाबो सोरबा नुबा फाग्लिसो जालायलांगोन मालाय आब'खौ मोजां मोननानै लादों बेफोरबायदि एथ' मोजां मोनग्रा गोसोथोग्रा ओमफ्राय आंबो बहा नागिरना मोनगोन देनाय हाय हेलेना खाफाल नांगौ दे बेफोरबायदि गुमै मोननोबो माने जिउनि लोगोरि मोननो थाखै आब'आ मालाय लाखिलै गुमैयाबो लाखि आब'आबो लाखि बिनिफ्राय दिनैहाय आंहाबो नोंसिनाव आलासि जाहैनोसै गोबाव समनि उनाव बिब'मोनाव थांनो मोनबाथाय ना गोसोफ्राबो जा मोजां मोनो आंनाव थारैनो आब'आ थांनायनिफ्राय आंना सिंगेल लाइफ बायदिसो जाथारबाय बेसेबां लोगो बायदि ज' थायोमोन लोगोनि गोनांथियानो गैयामोन आंहा आब' थाबा थाब हाबा जाग्रोबाय फाग्लिया आंनोबा दाबो सासेबो नागिरना होआहाय आंबो गुमै बायदि हेन्डसाम सोरखौबा मोनबा अब्लासो जागोन दा खोथाया आंबो जानला मोनलाखौ लाया जगारालाय जाजोबखाबाय नै थाब ओंखारदोंना ओंखाराखै बे फाग्लि गथ'आ ओइ नानि हेलेना जाबाय दा औलै आयै औ नुखायाखै आरो जाबाय दा खानायल' एसे खानबावनांसिगौ ओमफ्राय जाबाय बेसेथो खानो देलायो फालाय दसेनो जाया होमबा नोंसिना जि देलायो देलाय मांजानो लाजाया देलायनायफोरखौ एसे खम खालाम ओरैनोबाबो साइस नुखायो साइसखौ औलै आयै सिख्लायावनो देलायखायाबा देनांलाय आरो खामानि दामानि संसार जानाय माबा माबिजोंनो दिनानो थांगोन देलायनो समखौनो मोननाय नङा बेखायनो आंहा देलायखायो आरो नोंहालाय मा जाखो जाबाय दे थाबनो आयै बिदिबा माला मोनहैनांगौ दे जावैसोआबो दा नेफैबा मा जागोन थाब थांखायाखैनो आंसो थांगोन गावहासो हांखु जाबाय माबा जि थाबनो थांनो लिंबा थाङा आंखौबाथाय जि थिनहरनाया जाबाय थाबाय नालाय आरो फैनोबाबो किं जाबाय थालायगोन बे आंना रेडि जाजोब्बाय थाङोबाथाय थाङो थाङाबाथाय थाङा आंनाबाथाय बिदिसो जाबाय दे आयै ओमफ्राय ना मोनसे खोथा र' जोंहा आब'आना बिराद लाखिमारहाय बेफोरबायदि गुमै मोनदों न' आयै जा अनखायो आब'खौ फिसाया बिसिखौ अनाबा सोरखौथो अननो जाम्बिसियान अनलायलायनायजोंथ' संसारा मोजां जायो अनलायलायाबानोथ' दावराव दावसि जायो मोननै गोसोआबो अनलायलायनाय थानांगौ नंगौना आयै थेवबो आब'आ माने बिराद मोजां गुमैखौ मोनदों दे गावनिबो नोजोर दानांथारथों सुखु गोजोनै मोजां संसार जालांनो हाथों आंनि फिसा हिन्जावा मालाबा बिदि बुंबाय थानोबो नाङा खुगा नोजोर नांलायलाङो बोरैबा मिथिबाय दे ओमफ्राय जाबायबा ओंखारथ' नै नानि बिनिफ्राय ओजों खान्दा खुन्दा ड्रेसफोरखौ लांफालाबायना गानहैलाबायनाङा मिथिबाय नोगुमै थागोन मा थागोन न'नि मानसि गाज्रि नुयोना हजों नोम्ब'नि न'आव उफ जागोनलै ड्रेस नालाय ड्रेस मा खान्दा बेलाय खान्दाबाबो जेबो नङा माथो जाखो ड्रेसथ' अब्लाबो सिख्ला मानसि थांनाय बेफोरबायदिबा गाज्रि नुथारोना मिथिबाय आं बुजायहरखाबाय औ जागोन दे नोंनोबो जावैसो नागिरनांसिगोनसो स्राय हरगारनोसै ना माथो होनो दस्रा जावैसो मोनलायगोन आंहाबो आरोबाव जावैसो सासे मोनबावलायगोन ओइ नोङो थाङा माथो आं दानो नागारनानै न'खौ आंखौ माबा बिदाय हरनो सानखुमागासिनो बियो आब'आ थांबाय आं थांबालाय बेसे खालि जाया नामा न'आ आदायाबोथ' गोजानावसो थायो बैसो थानायाव थाब हाबा हरखानांगौ आरो माहाय उनाव आंहा टेनसनानो फ्रि जाबाय नै बे जावैसोनाव थांलाय उन्दैनाव थांलाय गेदेरनाव थांलाय थांबाय थानोसै आरोहाय बिमाया नोंसोरबो फैबाय थादो मोनथिखादों दे नोंनि इसाराखौ आं आयै नोंसाजाबो एसेबां गोरलैयै नोंखौ नागारनानै थाङाथ' बुजिबाय जागोन दे नाथाय मोजां जावैसो मोनबा ब्लड हरगारगोन आङो आरो सोरबा फसायनाय गावनियावबो दङबा नोंना मोजांखौ सायख'ना लाखा बेथि जानला मानलाबा थफ्ला लाना गिदिंनाङाबानो जाबाय बुजाला बुजालि बेफोरबायदिखौ मोनफाबानो जाबाय मोनथिखा मोजांखौ सायख'खा दंखायोबाबो नोंसाजाबो जानला मानला लायालै आयै नोंजामादैखौ फसायबाय नालाय फसायबाय ओरैबायदिखौसो फसायगोन आच्छा
गोबावनि उनाव नानिया जोंनाव फैनो नागिरदों। आं जोबोद खुसि। बिनानाव फैबा गोसोखौनो मोजां मोनलायो। आंहाबो थांबाय थानो हालाना। गोदो बेसे ज'-ज'मोन जोङो बिब' बिनानाव। नाथाय माथो खालामनो हिनजावनि फिसा सानसेबाबो हाबा जानानै गुबुननि न'खराव फैनो गोनां जायोना। आइयाथ' मा हरफाखासिगोनहाय बियो। दे बिमानि अननाय होननानै आं हरफानाय खिनिखौ गासिबो जेबो बादा होखाया। थांबाबो जेखि हरफाया लाबोखाथारो आङो बिमा हरबा। आरो आंबो लानानै थाङो माखौबा दंनायखौ न'आव जा दङ। दाथ' मैगंआबो दासो देरहांदों जोंहाना। एबाराव लेट गायबायना जोंहा। दे बेबो दा अमा बेदरखौ लाबोथोंसै, नानिखौबो लाबोफाखाथोंसै। दा दसे थानानै फन हरफिनसै आं नानिनो। गथ'आ एसे गोबाव थाथोंसैहाय जोंहानाव। आं गोबाव लाखिगोन बेखौ सप्तासेसो। गोगोम मोनलायथारो आंहा नानि फैबा। अमा बेदरखौ दा भाजा एवनोसै, टमेट'खौ बाथोन एवनोसै, माबा गोखैफोर थाबा मोजां मोनोना। मैथायाबो खानाय जायासै, दाख्लैसो खाबाय। आरो दाथ' नै जोबनोनो लागासै मैथाया। दालियाथ' थाखायो जोंहाना। दालि गैयाबानो जाया होननायसो जासिगोन। ओंखामबो एसे जानो लाखाबाय। दायो नानि फैबा बेदरखौल' एवना बरिया माबाना होनोसै जगार खालामनानै। मोनायाव दायो माबा मोनसे जासिगोनलाय बे। बेसेसो समजों सफैगोनबा बिबोनाङाबा। खनसे दहाय फन हरखांबायमोन, दा दसे थाना हरफिनबावनोसै आं। बेसेबा गोबावनि उनावसो दिनै फाइनालि बिबोनांखौ नुसिगोन आरो ना। दा जोंहा माइनावाबो मोजां मोनसिगोन बे बिनानाव फैबोला। ओरैनो न'आवबो थांनाय जाखाया बांद्राय। आं मालाबा थांनो बुङो, नाथाय गावनो खामानिखौनो दं होननानै थांनोनो नागिरा न'आवबो। बिब' बिनानाव लोगो नांनानै ओमफ्राय गावस्रा लोगो जानोसै। आंखौसो बावाथ' माइनावा। केयार खालामनायखौ बावगुलायसिगोन बे। औ हेलौ। ओमफ्राय नों सहैदोंना सहैयाखै? सफैबायलै नै। बेदराबो खुनुरुखुमसो सेलाय बेलायसो मोनबायलै। नोंना बिनानावाबो आरो मेजेमखौसो गोथाव मोनो। मोदोम मेजेम हारा मिक्स लगायना लाबाय आङो। बिबु बिनाया अमा बिबुखौबो लाबाय एसे। मोजाङानो जाबाय दे, हामदो। दायो एसे भाजा एवनानै जानोसै न' गोथावनो। दे होमबा फैबाय था दा सानैजों। आं नै रेडि खालामजोबखानोसै, ओरैनोथ' मोनखाजोब्बाय। दा टमेट'जों अमा लाब्बा संसै, बिबु बिलाखौ एवनोसै आरो। जागोन दे जागोन, थाथ' होमबालाय। फन हरबाय दा थाथ'सैलै। आं दा गारि सालायबाबोथ' आरो मोनथिखानाय नङाना, डाइरेक्ट न'आव थांसै आरो। औ जागोन दे। बिनानावाबो आरो ख्लाब मोनदों नामा फैसिगोनखाय। लांखासिगोन न'आवनो दा। नङाहाय मा, दे फैदोल'। लाखिथ'नोसै आं होनबा, दे थाथ'। माइनावजोंबो मा जागोन दे आरो, बिनानाव फैनो होनबाथाय बिहाबो खुसियानो लाजाखाया। फनखौनो बेसेबां हरखो दहायनिफ्रायनो। ओजों दाबो सफैया बिबोनाङाबो आंना ओमफ्राय। आयौ इसोर, बे आइजोंबो मा जाबावगोन। मा सोना हरखायो फिसाजोनोबाथाय। आंहासो थिखोनो हाख'लायला। गुमैयाबा फैखोना फैदा? ओमफ्रायथ' मोजां जाबाय। आङो लोगोनाव हाबनानै ड्रेसखौ चेन्ज खालामबोबाय। आं थाबायनो हायाहाय दख'ना गानबोला। आब'आबो नांजाखायाना, आंलाय गोदोनिफ्रायनो गानखायो। आरो आलासि जाबालाय दख'ना गानथारनांगौ थ'रिना। आं जेखौ गोसो बेखौनो गानगोन, माथो जानो न'। बेफोरलाय आजिखालि सोलिखायो, सबबो गानखायो। हा? गुमै! बा बिबोनाङा माथो सफैबायानो। ओइ फै, नोंखौ नेगासिनो आङो, फैदो। गुमै! बा गुमैया एकदम टाइमनि माबाखा आरोना। डाइरेक्ट फैनानै नेफैगासिनोखा आंखौ। बिदिबाथाय मोजां मोनखायो आङो। नङाबा आं उल्था नेनांगौबा जि रागा जोङो। बेखायनोथ' बुङोना, आंनि गुमैयानो बेस्ट। दे फैद' थाबनो, नोंब'आ नेगासिनो। ओंलै गुमै र', मोनफैखाबाय आरो माथो। थांसै। नै नायनाय, बेगाबो ओमफ्राय जि गिलिर जाबाय। र' आं थिखोनोसै। गारियावसो लाखागोन ना माथो। बा दिनैबो गुमैया हले एकदमबारे हिर' नुखादोंलै जोंहा गुमैखौ। सोरबा सिख्लायासो फसायबावगोनदा। जाम्बि जायो नामा बेबायदि? नोंब'जों खोनाबा रायजानो लुगैदों बियो। ओमफ्राय नोंबो मालाय खम नामा? आंनाबोथ' बिबोनाङा एकदम हिर'इन बायदि नुखादों। नंगौना गुमै? औ आरो माथो। लेट जाबाय माथो नोङो। आंथ' दहायनिफ्राय नेगासिनो, नोंब'आबो नेगासिनो। बेदर लायबाय आरो नोंखौ नेबाय। आधा घन्टायानो जाबावसिगोनदां। सरि गुमै, मा होनो गारिया लाइन गारिजों फैबाथाय बिदिनो जाखायोना। सरि आंखौ नेनांनायनि थाखाय, आंनि गुमै सनाया। ओमफ्राय बा गुमै खावलाया आयै। होद जाम्बि, मा जालायखो आंना खावलायालाय? एसेबां खावलाया मोजां जानानै दङ माथो। साइसथ'आ जे मोजां जानानै दं गुमै नोंनिया। मानसिखौबो मा होनो एसे सिगाङाव फुंबायमोन, ओमफ्राय दा मोजांसिन जाबाय दे। नंगौ नामा?
नोंबो मालाय खम नामा आंहा बिबोनां सना एक्ट्रिस बायदियानो नुखादों सिगांनिफ्राय नोंबो साइसिन नुमारदो जोंहा हेलेनाखौ औ नुखानांगोन ना बिनानाव सोरनि बिबोनाङा सोरनि आंनिब्रा ओमफ्राय नोंनि आब' माइनावनि बिनानाव आंनि बिबोनां न'आव थांसैलै गुमै ओमफ्राय रायलायबाय थानोसैने आं फ्रेस जानो लुगैथारबाय बिनिफ्राय गारि गाखो खर'आव बोरैबा मोनजोब्बाय आंना बाथारो आङो ससेबाबो औ दे थ'दो ओमफ्राय दिनैथ' हले माथो मर्दान देलायना फैथारदोलै गुमै निउलुक ना मा होनो मोजां नुदों दा नुवा जाबाय आंनि बिबोनांखौनो इस गुमैयाबो बाख्नायसोखायो थारैनो नायगोमोफ्रांलायनाय जोबोद समायना नुमारदों आंनि बिबोनांखौ ड्रेसजोंथ' रासिन समायफ्लेथारबावदोंसो बिब' जेरै एरै बिब'निफ्राय एसे साबसिन आरो नों ओरैनो नायबायल' थानोसै ना गारिबो सालायफिनसै गुमै औब्रा गोबावजों लोगो मोननायनि खोथाना बिबोनांखौ एसे नायफ्लांदों आङो इस मामा बुंखायो गुमैयाबो दायो न'आव नायबाय थाबानो जाबाय गुमैखौबो दिनै जोबोद मोजां नुदोंहाय बोरैबा एक्टर बायदि फैथारदों गुमैया गुमैनि लुक देलायनाय ड्रेस गासैबो एक्टर बायसा नुखादों गुमै माबा साहा दखानाव साहा लोंलांग्रोनोसै नामा ओंखाम उखैनायाबो हाथारला दा न'आव सहैनो दंबावो एसे देना गुमै दखान बन्द जाथ'खायाखै बे साहा लोंलांग्रोनोसै दे सिंग्राजों जायो ओमफ्राय नोंब'आबो रेडि खालामजोबखाबायमोनथ' थेवबो नों लोंथारनो गोसोबालाय बैयाव दखान मोनसे दङ बेयाव लोंलांसै होमबालाय माथो नै आब' थारैनो नोंहा बिहामजोखौ जि मोजांखौनो मोनगारबायहाय नायनोबो सुन्दुरि मानसिनि गियान आखलाबो मोजां बिराद मोजां बिहामजोखौनो लाबोथारदोंहाय हे नंगौ नामा आगै ओरैनोलाय बिहामजोआ महर मोखांजों आंथ' जेबो खोथा गैया जायखिया मोजांबानो जाखायो अब्लाबो आं नायनाय नङाना मालाय फिसालायासो गावसोरजों गावसोर मोजां मोनलायनानै लानानै फैनायखासो अब्लाबो हा मिलायफैबाय आरो जोंहा बाबुरिन दाउजोंबो औ आगै मिलायनायालाय मिलायबाय आरो इसोराबो जरिखौ मिलायनानै हरखायोना मालाय बेनोथ' आब' दे मोजां रायजो जालांनो हाथोंसै न'आवबो थाबाय थानाय जायो दसे नोंस्रानावनो हाबफैबायहां ओमफ्राय जोगोनारा जा आब' दाउ बेदरफोरजों जि गोथावखा गोदैनो बेखायनो फैनायनि नामावनो लाबोफाखाबाय आङो जोंहा ना बेदरखौ खम जाथारो दा बेखौबो बाबुआ सयाबिनजोंसो संहोबावगोनदां नाथायबा दा आलासि फैनो ओंखारदों नालाय जोंनाव बिहामजोनि बिनानाव फैयोनो दाउ बेदराथ' अमा बेदर एसे लाबोनाय जाखासिगोन बियो बिहामजोनि बिनानाव फैनो ओंखारदों ओं आगै माथो फैदों आयु हा बहा थाङामोन बिहामजो नै नोंसाना दसे बेरायफैलायबाय आंहा न'आवबो हारसिं दिनै रावबो गैयाना थाबाय थानो बानानै साय फैगारबाय आङो औ नै नोंखुनजोआ दसे बेरायफैदों ओमफ्रायो मालाय माबा जोगोनार लाबोफादों गोथावथारनो बिहामजो माजों संदोसो आइ आं माबा खामानिसो एसे मावदोंमोन बारियावनो बेनिफ्राय बानलु गैयामोन ना खाहैदोंमोन आङो बानलुखौ एसे ओमफ्राय जोगोनार लाबोलायथारलायबाय हा संना जादो गोथाव गोदैथार जोंहाथ' न'आव बेसे जाबावनो हाथायावबो लाङो अब्लाबो दंबावोना लाबोबाय आं नोंसोरनो आइ जिरायथ' बिदिबा आं साहा जानायनि आइया दहाय गाइखेर लाबोखादों गाइखेरनि साहाखौनो फुदुंसां जोंहाबो नानि फैगासिनो बिसोरनोबो फुदुंफाखानोसै आङो हाबाब नांलामोनहाय बिहामजो मा साहा लोंबावनोसै गयखौल' एसे लाबोदो ओमफ्रायो साहाखौ लोंनो हानाय नंला खोमा आङो ओंखामबो जाना फैदोंना आयौ नै गयखौबो होफैग्रोनो बावगारबायहां दे बिहामजो नों साहाखौ फुदुंहैदो मा लोङा बेलाय लोंदो हाबाब साहा लोंबावबाथाय नै आंना उदैया थुम थुम जाबावसिगोनलाय ना जेबो नङाहाय आइ माथो जानो आधा कापखौ लोंदो एसेनो दे बिदिबालाय बिहामजो नोंनाबाथाय फैबाथाय लोङाबालाय बहा हगार हरनो दे जाहैथां बिहामजोनो औ आइ जिरायथ' दे दसे रायलायथ' नोंस्रा बिलोगोजों दे बिहामजो No, no, no. आयौ बोराया दिनै माबा गानसो रोजाबलायथारदोंहाय बियो सिरि सिरिनो मोथो मोथो नै बोराय हाबायावहायसो मा खालामबाय थाखो नोङो मा खालामनो खरिया बन्द जाना दं नै बेट्रि गोदान लगायदां बेट्रि गोदान लगायबाय बुरै माथो खरियानो जाबावासै मा जाखोबा सिंनि माबा मेसिनफ्रासो गाज्रि जाखो ना माखो बेबा बेखौथ' खेवनायनानै नायदोंमोन आं नै दासो खारगोना खाराथाय एबार खाराबाथाय खरिखौसो गोदान बायनांसिगोनलाय माथो बुरै जोंहा खरि नङाबानो जाथारा टाइम नायनांगौ जायो बेनोथ' बोराय जायाबालाय मा खालामबावनो गोदान बायनांसिगोन आरो बेट्रिखौ दागारहाय आंहा टर्चआव सोनानै दोननांगौ जागोन दे बिमा जागोन ओमफ्राय नानियालाय थांखो ना माखो
सौहैलाय लांबायसो बियो दाहालागै मानो सौहैया जानो दहायनो ओंखारलांदों हा नों थाबालाय साइकेलजों ससे दोनहैनो हागौमोन बिदाजोंबो थांफानो थिनबाय थाङा अख्रा गथ'आ मालाय अट'जों ससे थांबाय बिगुमै लांफैगोननो दायो न'आव सौहैबा दसे थाना हरा बे फनखौ दे थांनो हो बिब'नाव थांनायालाय मा जानो बिनानावालाय गोबावजों लोगो मोनलायनायनि खोथा बिब' बिनानाव बिदिनो आलासि जालायलायाबा खबर लालायलायाबा बोरै जानोलै बिमा दे हामाथो जोंहा बे नानिनोबो नानि हेलेनानोबो सासे मोजां जावैसोसो नागिरनांसिगौहाय बोराय सिख्ला देरबाय माथो जोंहाबो फिसाजोआ देरा मा जानो बिमा नाथायो होद एथ'बां हाखु दाखु हरालै एथ'बां हाखु दाखु हरबा बोरै जानो नानि गैयाबाथ' आरो खालिसिन जाबावगोन न'आनो रब्रा उनाव जागोन ना माबा मोनसे नोंहाथ' जे अननायानो बारा बे उन्दैसिनखौ बारा अनना खर'आनो देलायलांबायसो बिना अख्रायाबो बारा जाथारबाय दानो अख्रा जादों माथो जानो देनांथ' बुजिगोन ना मालाय हाबा जाबानोबा बुजिखागोन आंदोलै बिमा गय एसे खावनानै लाबोलायदोलाय गय जानानै आरामसे नै फोथाराव थांसैलाय आं दसे जागोन नोंहालाय बे गय फाथै गैयाबानो जाखाथारा दा खामानिफोरानो खावनानै दोनखाबाबो गावनो जाजोबो आंहाबो नै दखानाव एसे थांनांगौ सिनि लायना फैनि आङो दे आयु बोरैबा गुसुथारलै आब'मोननि दैया गोजां बोथोरनि दै होनबाथाय आयु बोरैबा गोजांजोबखाबाय दुगैनानै आरामसे एबारहाय आङो दसे रिल्स बानायनोसै आब'मोननाव मोनसे निसानथ' थानांगोन ना आंहालाय एखनबा दसे रिल्स बानायखायो जेरावखि थाङा मानो गोजां बोथोरबाथाय आथिंफ्रानो रानखांलाजोबो माबा मोनसे फुनाबानो माइनाव हा गुमै सरि आब' गैया बारियावसो दां जारलासोलै गुमैयाबो आं नोंबोखौसो दं सानदोंमोनलै सरि बिबोनां थांसै आं आरे रथ' गुमै बिथिंजाय नायहरनो हासिगोन दे जेबो उसुबिदा नंला गावहा बिदि गुमैया आलासि फैदों एसे नक खालामना फैबानो जायो दासो दुगैदोंमोन आं जोबोद गोजांनायसो मोनबाय नोंसिना दैयाबो जा गुसुना औ हेलेना होमबा दा फैदो दे नोङो आं बारियाव थांसै बिब'आ नोंना बारियावसो दंखायो बे गुमै आब'नो दा खिन्थासै नङाबा आंखौसो बोरैबा सानलायगोन बे औ जाफ्रांबाय माथो खालामबावनो ना गुमैया बिदिना आंना आब'खौसो दं नंनानै ओरैनो फैगारबारबाय आंखौ दं होननानै बे मिन्थिखानांगौ मानोबा हाबफैलाबायो आंहा हाखु दाखु गोजांनायजों माजों बेलेगनो गस्ला माबाथ'वाखैमोन जारलासोहाय गुमैजोंबो आंबो नै मोसौखौ खाहैग्रोबाय ओमफ्राय नानिनो ओंखाम खुरना होग्रोबानो जायोमोन ओरैनो थाब जाग्रा बियो उखैबायसो दां गुमैनो दसे जाबावदो जा गोथाव बिबोनांनि दौनायखौनो जाबावलाय गावहा दा ओंखामसो जानांगौना दानो जाखानानै लाबा बोरै जानो नायलायनो दरसेबाव एथ' गोथाव एवदों आंबो एवनाय हेल्प खालामदोंथ' आब'जों नोंनि आखाइनि एवदेरनाय माने गोथावथ' जाखागोन ना आच्छा माइनाव मा सोलिबाय दङ मा बिगुमै बिबोनांनो गावस्राल' बेदर जालायगासिनो ओमफ्रायो नायना आब' आं एथ' गोबावनि उनाव नोंसिनाव फैदों ओमफ्राय बे बेदरखौ एवनायाव दालाय आंबो हेल्प खालामाखै बेखायनो गुमैखौ आं जानायनि खोन्थादोंमोन माने नै बे हेलेनानि आखाइनि संनायाबो गोथाव जायो होननानै बिदिसो ना होमबा नोंनि संनायाथ' आं मा बुंनो नाथाय आंनि संनायखौ जोंहा रिन्द'आ बांसिन गोथाव मोनखायो नोंनि संनायाबो हाबावा दे मिन्थिबायना नों गुमैनि थाखै आच्छा जि आब' बा होमबालाय आंखौ एसे गाहायावसो दोनबावलाय नामा पइन्ट खमनो बेखौनोथ' बुंबाय थादों आङो आंनि माइनाव संनाय होनबाथाय एसे आलदा फैखायो टेस्टानो नायलाय ओमफ्राय गावस्रा बोराय बुरै जि गावसोर सानैजोंल' बाख्नायो नैबे बिबोनांखौलाय मानो बाख्नायदिया गुमै आंहा आंनि सनानि अनगा गुबुनखौ नोंबाबो आंनि बिबोनांबाबो बाख्नायनायाव गैयालै ना सना नंगौथ' आरो देलै दे गुमै जागोन दे होमबालाय आंनि संनायाबो गोथावब्रा देनां नाय नोंसोरो बिदिबा गाबोनहाय दाउजों अनलाजों संखा नोंनि आखाइनि एकदम नोंब'आ जेबो हेल्प खालाम मोना नों गाव हारसिंनो सं दे आंनि संनायखौ नायदो ओमफ्राय गाबोन बेसे गोथाव संगोन आङो जागोन दे जागोन नों गुमैनो संना जाहोबानो जाबाय गोथावनो नोंनि संनायखौ ओरैबायदि संनानि जे नों गुमैया नोंनि संनायखौबो बावनो हालायलायि मिथिबाय बिबोनां फैबा गोसोखांबाय थानायल' अके आब' माइनाव बिदिबा आङो खामानियाव थांसै मिथिबाय नोंस्रा दायो मा मा रायलायोना मा मा खालामबाय थादो आं दायो एसे बेलासिबो गोनदां जागोन दे आं ओंखाम खुरना होनसै जमा जानोसै आइयाबो फैसिगोन बियो आब' गुमैया मालाय जि अनसै खोमाहाय नोंखौ ने नंगौ नामा अननायालाय अनखायो मानो अना जानो आरो आंखौ अनाबा सोरखौ अननो बेबो आरो ओमफ्राय आंनोबो नागिरना होदोहाय आब' सासे मा गावहाल' नै दानो हाबा जानोसै नोंहाबो जाम्बिलाय
दानोखि जायो नोंहा एसे सिख्लाखौ इन्जय खालामबावदो आरो आंहालाय दाथ' संसाराव हाबबायना इस आब'आबो माबा गावहाल' हाबा जानानै आंखौ हाबा जाजानो बाबावो नामा दानो आंनोबो गुमै बायदि हेन्डसाम अनसुला बरिया सासे नागिरना होदो नोंसिनि गामियावलाय रावबो गैया नामा जोंहा खाथि खाथियाव लोगो मोननायनि नागिरगोन र' एसे सम होना बिब'आलाय बहा हाखु दाखु नागिरना मोनो बेफोरबायदिखौ जानला मोनला हाखु दाखु मोना जाम्बि देहाय दे आब' मोनबा खिन्थाबानो जाबाय गावहाबो दंखायोसोदां सोरबा खिन्थाबावाखैसो बिब'नो आंना दंबा मिन्थिगोन ना आब' दा गैथ'आ र' बेनिफ्राय नुद' बिमानि अननायखौ मा हरफाखोहाय आब' गावबो मालाबा फैगोननो आइया दे फैथो दे आरो आं जोबोद मोजां मोनदों नों फैनायखौ ओरैनो गोसोफ्रा मोजां मोनखायो आइबा नों फैबाबो आंहाबो थांबाय थानाय जायाना नोंहा गुमैजोंल' मोजां संसार जालांदो आब' जोंखौ टेनसन लानाङा नोङो आइयाबो मोजां दं आफायाबो आंबो आदायाबो दे जागोन ओमफ्राय नानि दख'ना गानस्लायोबा दा दिरुना दोनसां दख'नाखौ जागोनलै आब' दा हानलाबायनानै गानगोन आङो माथो न' नोंनिखौलाय जेखौ फसायो बेखौनो गानबाबो जागोन दे जेबो नङा हेलौ मा जाखो ओमफ्राय फननि रिप्लाइबो गैया फनबो हरफिना ओह आं आब'नाव आलासि जाफैदों बुंखाबाय गावहा माबा आंना नेटवर्क नाङाना आब'मोननाव बारा नेटवर्क नाङिखाय आं हरफिननो हायाखै होमबाबोथ' खिन्थाहरनांगौ ना मेसेजआ सेन्ड खालामना दोनखानांगौ ना जेब्ला नेट नांगोन मालाय गावनो गाव माबाखागोन ना आंनिसिम सफैखागोन दे जागोन दायो हरगोन आं लाखिथ' होमबा हरखा नाथायबा आलासि जाफैबा रावखौबो डिस्टार्ब खालामजानो बायो आङो जेरै आं सान्थि आलासि जानो लुगैयोना जामेंबायलै दिनैहाय माइनाव आंनि सना नोंखौ दिनै जा मिस खालामबायलां नोंनि आखाइनि गुदुं गुदुं फुदुंनाय साहा लोंनांसिगोन होनबासो खर' सानाया खारसिगोन गुमै हेलेना नोंनि बिब'खौसो सानदोंमोन आं माने जेरावबो आब'खौल' ने आंखौबो आब'सो सानफ्रांलाय लांबाय नङा होमबा बावोलै माने आलासि दंबाबो माइनावजों सानफ्रामबो रायलायफैखायो नालाय आङो मेंना फैबाथाय बेखायनो आरोलै नोंबो उनथिंजाय दंमोन नालाय सिनाय हायासै आब'आ मालाय ओंखामसो संदों आंबो मैगं हाना होदोंमोन ओमफ्राय दसे जिरायथ'दोंमोन आं सरिलै बिबोनां इट्स अके गुमै गावहा माबा आब'जोंल' रायलायो आंजोंबोथ' रायलाय दसे जिरायना दान्दिसे नंगौ नामा रायलायगोनथ' आरोलै मानो रायलाया जानो ओरैबाबो मिथिगौना गुमै नों खाथियाव थाना रायज्लायबा आं जोबोद मोजां मोनो गावनि सानलायो आङो आच्छा ओं ओमफ्राय थार बुंखा गुमै आं फैनानै नों माबायदि मोनदों जेन'बा आंथ' जोबोद मोजां मोनदों नोंसिनाव फैनानै नोंसोर आंखौ गाज्रिथ' मोनाखैना साननै सानथामसो थाफैनायखौ मोनाखैलै मानो मोनलाबायनो जानला मानला बुंनायखौनो गारालै बियो नोंखौ आं थाब थांजानोसो बाबावदों नंगौना थारैनो नोङो जोबोद समायना मारलै बिबोनां सना आंनि आब'आ लिंहरलायबाय ओमफ्राय ना नोंनि थाखाय आंनाव मोनसे गिफ्ट दंमोन माने आं फैबा होगोन सानदोंमोन दा होगोन दे आं दसे थानानै अके ओजों फैलाय र' थांगौ आब'आसो मालाय गुमैनि अननाय मोनबाय थायो आंहादि माला बेफोरबायदि गुमै बायदि मोनगोन माने गुमैयानो जोबोद अनसुलाखालै गुमै बायदि नागिरबाबो मोननाय नङादां आङो माइनाव आं दाख्लै नोंखौ बुंदोंमोन ना नोंनि थाखाय आं माबा मोनसे लाबोगोन होननानै ओमफ्राय इसेबां बेफोरबायदि फैसा मानो गारनांगौ दे बेयाव आं नोंखौ बिदि लाबोगोन सानाखैमोन ना माथो जाखो गावनि हौवा होनायखौनो लानो बाबाय नामा ओरैबाबो नोंनो जेबो होनोबो हाफेरा दाम गोसाफोरनि बेखायनो आङो बेखौनो लाबोबायलै गानदोना जा समायगोन नोंजों जिरायबाय थाबाबो बरिंसो मोनो आरो बिस्रानि आइजों दसे आं मैगं बागानाव थांबाय बरिंसो नांबायहाय मा रायलायो फुरियाबो माबा माबि सोंलाबाय थाथारो आब' गुमैया मा खालामदों बिसोरलाय रिन्दाव नों माबा मोनसे होयो आंनो आरो आं मानो लाया जानो दे दाम गोसानियानो जायाथों मानो दाम खमनियानो जायाथों मानो नों होनाया आंनि थाखाय जोबोद बेसेन गोनां आरो बेलाय सनानि आसान जरासेबावसो मालायसो गुमैया आब'नो आसान जरासे होलायदों सनानि बेबो आयै मालाय एथ' अनसुला फिसाइ मारलै बिना मासेयावनो बिसिखौ गासैबो केयार खालामजोबथारो लाखिलै आब' आंहासो बिदि फिसाइ मोनगोन ना मोना जाखो अब्लालाय माथो आं गाननो ना नों हारसिं गाननो
जागोन दे जागोन गासिबो नाथाय आं दानो गानथ'वा मिन्थिबायना बेखौ आङो माब्लाबासो गानगोन र' एसे उनावहाय नङाबा आङो बिराद अनसि गानगोन बेखौ नायलाय दानो गानखाबालाय माथो जानोखाय बे जामजायाना बेनो बे थाखागोन माथो सनानिखासो अब्लाबो आरोहाय गोदान ना आरो बेबो नों होनाय बिराद बेसेन गोसानि बेखायनो अनसि गानसै बांद्राय सनानि बुस्थुखौबो गानजायाहाय सिखावफ्रा नोजोर होयोना दे अब्लालाय नोंनि गोसोसै लाबो आं दिनैनि दे जागोन दे ओइ आब' हे नानि नै नुबायना नोंगुमैया आंनो मा होदो नुबायहाय आब' नुबाय वाव मालायसो गुमैया आसान जरासे होदो गथ' आरो नोंगुमैया आंनो जेखि होआ मानो आंनि थाखाय जोबोद स्पेसियेल आरो बेलाय गाव खस्थ' खालामनानै जमायनानैसो आंनो बानायना लाबोबावदो ओमफ्राय आब' नों मिथिगौ ना गुमैखौ नों एकदम हिराखौनो मोनदोंलै हिरा गुबुननि नोजोरनिफ्राय साबधान दोनखालै आब' गुमैखौ सोरबा नोजोर होफ्लांबायबा एफा अनसुला गुमै जेरावबो नागिरना मोनखानाय नङा नोङो जाम्बि बोरैबा साव सोनांलायलांगोन जानला मोनला बुंनाङा नोङो नोंनि गुमैखौ जायखि नोजोर होआ मानो नोम्ब'निखासै रावनिबो जानो हाला गाज्रि नोजोरफोरनिफ्राय जेब्लायबो गोजानाव दोनथारथों आंनि सनाखौ दे आब' किस्मत नांगौलै बेफोरबायदि गुमै मोननोबो दे होमबा आं साहा फुदुंनि नानि नोङो थासुमलिखौ हादो नामा रुनोसै बेखौनो आराम जानोसै साहाजों हे दे आब' साहाखौबो आंनो बानाय जासिगौमोनदां आयौ नों बानायसै दे होमबालाय आं लाफा सायनोसै नोङो साहाबो बानायदो थासुमलिखौबो रुदो कुकारावनो रुदो दानो जागोन दे आब' आरो जोथोनै लाखिखा गुमैयाबो सोर खावबायबायनोसै नों गुमैया आंनिखासो गुमैखौ आंहासो जोबोद फसायलायलांबाय बिनि अननायखौनो आयौ इसेबां अनसुला गुमै नों खासखि आब'नि जायगायाव आं जानायमोनबा नों माने गुमैखौ आंसो मोननाय मोनबा आंहाबो बिदि लोखि जागौमोनदां फाग्लि मा सानो जानो हाथावैखौनो आङो दहायनिफ्रायनो सानगासिनो बावनोनो हायै जाबाय जेन'बा इमान अनसुला गुमैहाय मालाय आब'नो आसान होलायलायदों आंनोबो माबा मोनसे नांगौमोन ना गुमैया मा खालामदोंलै बिबोनां बा मालाय गुमैया दिनै खुसि थार मा खालामनो खुसिथ' थाखानांगोन ना बोरैथो दुखु थानो देनाय आरो बेबो नों फैनायाव नंगौना गुमै आं दासो नायदोंमोन नों आब'नो गिफ्ट होदों सनानि आसान जोबोद समायनामोन मालायसो एथ'बां अनो आब'खौ गावहा आंनि बिसि जाहैबाय जिउनि लोगोरि बोरै थौना जादो देनाय होखाथ'नांगोन ना बेनो होआबा सोरनो होनो देनाय आङो औ नंगौथ' आरो आब' बायदि लोखि जानांगौलै खाफालाव बेफोरबायदिसो फिसाय थानांगौ आच्छा नोंबो मोनगोनब्रा बिबोनां ना मा होनो गैयालै गुमै जोंफोरनि खाफालाव बेफोरबायदि नोंबायदि अनसुला हौवाखौलाय बहा नागिरना मोननो दिनै नै बिबोनां हा औ नोंनि थाखाय बिब'खौ अनोबा बिबोनांखौ मानो अना जानो देनाय बिबोनाङाबाथ' नङा होमबा मा गुमै बे आंनि थाखाय हेलेना नोंनि थाखाय आं जेबो लानायथ' जायासै आरो आं बिराद कनफिउस ना नोंबा माखौ फसायो माखौ फसाया बेखायनो नोंनो बायना लादो दे बा बेहायथ' 5,000सो दङदां ना गुमै औ 6,000 दङ बेहाय 6,000 गुमै एबारथ' खुसिना नोङो बिबनल' होदों सानदोंमोन नामा नों आं नोंखौ अनालासे बोरै थानो देनाय बिबोनांखौबोथ' अननांगोन थेंक इउ सो माच गुमै नोङो ना बेस्ट गुमै आंनि मिथिबायना आंथ' बेस्ट जाबाय दे नोंनि थाखाय नाथाय आंहालाय मा मोनगोनलै हेलेना बेफोरो नोंनि आब'आ नुबोला गुमै माथो जानो दे जेबो नङाना बे जाबाय आंनिफ्राय मोनसे गिफ्ट आंनिफ्रायबो थेवबो ओहो एसेबां सानब्रेनांगौ मा खोन्थादों गुमै जेबो नङाना इट्स अके दानि जुगावलाय सोलिजोबो दे होमबा ना दे गुमै आं बाहेरायाव थाङि दे थारैनो मा हेलेनानिफ्रायबो माबा इसारा होदों नामा आंखौ आंनि गोसोआबो दाना हेलेनाखौ माबा बांसिननिफ्राय बांसिन खाथियाव थाबोला जोबोर मोजां मोनग्रा जाबायलै माइनावनिफ्राय साबसिन मोनग्रा जाबाय आं गोसोखौ हेलेना खाथियाव थाबोला आंजों जोबोर मिलायै बायदि मोनथारो आं हेलेनाखौ एकदम फ्रि खुला खुलिना गासिबो नाथाय जोंहा माइनावा बिराद लाजियोलै बेबायदिसो जानांगौमोन दा माइनावाबो खासखि नोंखौ सिगां लोगो मोननाय मोनबा बिबोनां सना एबारथ' आंबो लुगैयो जे हेलेनाया जोंनाव आरो दसे थाबावथों मानोबा
थाब दा थांथोंलै आरो थाब थांनो बुंब्लाबो आं लाखिगोन बेखौ बिहामजो औ आयै माथो गिसो जाखो ना माखो मैया बेखायनो बुंदोंमोन आङो बाहेरानि बुस्थुखौ बारा दाजा दाबाबो बिबोनां फैदों ना मा लाबोला लाबोलि लाबोबाय थानाय जाबाय गावसोरबो जाला जालिथार आंनो जानो हाया जेबो नङा दे आयै आङो जेबो जायाखै ओरैनोसो एसे बोरैबा मोनदों आरो नै आरो दाजासै लाबबाबो दस्राया जायै जाथों नों दाजासै मिथिबाय गिलु बालुनो मा जायो दा बोरैबा देहाफ्रा गाज्रि जागोन मागोन बाहेरानि बुस्थु जाजाखाया नुबायना ओरैनो नोंहा लोमजाबाय थाखायो आयै नोंबो जोबोद आंखौ सिन्था खालामखायो जोंहा आइ बायदि मिथिगौ ना आइजों नोंजों जेबो डिफारेन्ट गैया आइ बायदिनो अनखायो नों आंखौ हा बिहामजोआबोथ' फिसा हिन्जाव ना मानो अना जानो नों आंनि थाखाय बिहामजो नङाना आंनि फिसाजोसो औ दे आयै एबारनिफ्राय ध्यान लाखिगोन आङो आरो बाहेरानि बुस्थु बारा जाला औ आरो बासिफोर थालाबायो दखानफोरनिया सोर मोनथिनो दिनैनि ना गाबोननि बेनोथ' आयै थां बिहामजो एसे गेसनि मुलि जाना हो जागोन दे आयै खर'आबो दिनै बिराद बोरैबा मोनथारदों बेनोथ' गेसानो जामारदों बे नोंनाव आयै दसे रेस्ट लाबा मोजां मोनगोन दां दे थां लाहैथां बिहामजो रेस्टखौनो आद्रिनो गथ'आ जेबो जाजानो बाथारो आं बिहामजोखौ एसेबां मोजां बिहामजो मोनदों आंहा दासो नेट नांदों नै आं मोननैसो रिल्स बानायबायना होदोंथ' आङो नायबानो जाबाय औ नेट नाङाबालाय बहानिफ्राय आं अनलाइन फैनो हानो दे जागोन दे हरखायो माथो आंलाय सम मोनबानो ए नानि आयै आलासि जाफैदों मोजाङानो जाबाय दे जोंहानाव नानि ओमफ्राय न'आवलाय मालाथो थांगोन बायदि आयै आङो एसे गोबाव थानो होननानैसो फैखादों नोंसिनाव मोजांबो मोनोना गोबाजों फैबोला आब'आबो माला थांगोन मिथिया बेखायनो आंनो फैबाय आलासि जानो ओमफ्राय कलेजफोरा थाङोना थाङाफालाय दालाय थाङो आयै ओमफ्राय दा थांथ'वाखै आरो दसे आलासि जाफैग्रोबाय जेबो नङालै आंना सोलियो ए दे ओमफ्राय आं एसे थाबावनानैसो थांगोनलै जेबो नंखाया दा ने आयै गावहा मोजां मोनाखैदां आं फैनायखौ मोना जानो ओमफ्राय ड्रेसफोरखौबो समायना दख'ना गाननो होयो बिब'आ गाना माबा खान्दा खुन्दा ड्रेस गानोहाय जोंहानाव नायनो साइज नुखाथारो आंहा नानि दख'नाखौ स्राय गानबालाय मा जायो बर' सिख्ला नालाय दख'ना गानबा एसे समायो आरो बेफोरबायदि ड्रेस गानाहाय जोंहा रावबो न'आव माथो गाज्रि जाखो दे आयै आंना सोलियोलै जोंना माने मर्दान जुग ना दालाय जोंफोर सिख्लायावनो गानाबा देनां हाबा जाबालाय दख'नाखौनो गानखायोखाना बेखायनो आं जेबो मोनालै आयै माथो ना दानि जुगावलाय अब्लाबो नोंगुमै दङ मा दङ एसे नानि दख'ना गानबा मोजां आरो जेबो नङाना एसेबां खान्दाथ' नङाना आरो गुमैयाबो जेबो प्रब्लेम गैखाया आब'आनो बुङाखै जेबो अब्लाबो दायोफोर दख'ना एसे स्राय गाननानै था दे जागोन दे आयै आङो दुगैखांबा गानगोनहाय दालाय अबावलाय बुरैया अबावबा आंखौ ड्रेस फिसा गाननायखौ बुंनो फैदों थोस नुफेरैबायदि जाम्बिसियान हेलेना मबाइला लाबोलाय ओरै आंहा मोनसे इम्पर्टेन्ट कल खालामनांगौमोनलै हे गुमैथ' आङो रुमावसो दोनदों दे होमबालाय थुदो आंहा इम्पर्टेन्ट कल खालामथारनांगौलै जाबाय दा ओमफ्राय नोंनिया जासिगोनदां फिल्म सोनाया जाबाय दंमोन र' मा जाबावगोन बिहामजोनि बिनानावखौ बारा एसे साबजानाय मोनासै आं मानोबा गोसोआ आरो फैजेननायनिफ्राय खालि आबाजोंल' सिथाब मानोबा बिदिखौ सुखुगाराहाय बिहामजानो बेफोरबायदि थाया दा बिसोरथ' जेबो मोना आंहासो लाजिलाय लाङोहाय नुग्रायासो लाजियो बाखि खालामग्राया लाजिनो रोङा थाब थांबा हामगोन दे बिहामजोखौ बुंनोसै आं र' थाब थिनहरथों लेखा फरायनाङा नामा बिहा हर जालायबायलै एसे माइनावासो रागा जोंसिगोन नामा ओमफ्राय न'आव फैबाबो बिबोनांखौसो बोरैबा खाथियाव फैबा हामगौ सानलायोलै आङो माइनावा दहाय फन हरदोंमोन रागाथ' जोंसिगोनसोदां बेबो गुमै आयौ मा जाखो गुमै आंखौ नुनाय लोगो लोगो स्माइल जाखो ना माथो दिनै दै होफैग्राया माथो सोलायदोंलै बिब'आलाय आब'आ दहाय बेलासियावनो थांदोंमोन गोबाव जाबाय फैयाखै माथो दाबो आरो आइयाबो गैया न' खाथियाव थांदों मा बिदिबा दा रावबो गैथ'वा गुमै बेखायनोथ' आं होफैनांबायना दैखौ आब' गैयाबाबो आंथ' केयार खालामदों ना दैखौथ' गाङाखैमोन आङो अब्ला गुमै जेबो दा बुं हेलेना बास खालि नोंखौल' नायनो हो आंखौ गुमै मा बुंदों बेफोरखौलाय आच्छा मा आं बुजिया नामा नोंनि इसाराखौ मा इसारा गुमै हेलेना माला दिनै बे आंनि मेगना खालि नोंखौल' नायनो हास्थायो बुजिखौनो मोनला मा जाखो गुमै मानो बिदि बुंदों मा होनोमोनलाय बेफोरबायदि बुंनाङा ना आब'आ गाज्रि मोनगोन मिथिबासो दा मा
गोमै बेफोर थिग नङा। जेबो थिग नङि नङा, गासिबो थिगसो। गोमै थारैनो, नोंखौ मानो सिगां लोगो मोनाखै दे आंगो? गोमै नंमारगौ, आब'आसो नोंखौ लोगो मोनग्रोबायना। नुबायना, आं मोनथिखायोमोन दा नोंबो आंखौ गोसो सिं सिं। नाथाय बेफोर गोरोन्थि गोमै। मोजां मोनलायनायालाय जाब्रबोसोना, बेयावलाय मानि गोरोन्थि देनाय? आंनो ना नों बायदि एकदम फ्रि हिनजाव नांथारगौमोनलै, नाथाय नोंब'आ बेफोरबायदि फ्रियानो नङा आंजों, बोरैबा जाम्बिबि स्टाइल खालि। आरो बुंलाय, नोंहाबोथ' रावबो बयफ्रेन्डबो गैखाया दाना? ओहो गोमै, नोंखौसो सा आंनि गोसोआना नों खाथियाव थाबा जोबोद मोजां मोनमारो आंनाबो, नाथाय बुंनो एसे बोरैबा मोनदोंमोन आं। नोंनाबो आंनाबो गोसो मिलायबालाय माथोबाव। गोमै नाथाय जेबो नाथाय नुथाय गैला हेलेना। नोंनि अननायाव बोरैदि गलिलांखो आं गावखौनो गाव हमदांनो मोनला। नाथाय आङो दायो माइनावनिफ्राय बांसिन नोंखौसो सानग्रा जाबायलै। आंबो गोमै। आयु दसेनो अखा हाब्रबखाबायहाय, अखाखौ नेनायावनो लेट जाबाय आंहा। जोंहा रिन्दावासो फैलायलांबाय बे दाहालागै, आंखौ सानबायसो दं बे फनाबो सुइच अफ थांबाय। दिनैथ' नोंनो मोनसे गुड निउज खोन्थानांगौ दं आंहा रिन्दाव। थाब थाब थांसां, रिक्साबो मोनासै। फाइनालि न'आव सफैबाय दे। बेसेबा गुड निउज खिन्थानांगौ दं, बेसे मोजां खबर। रिन्दाव, नों बिफा जासिगोन। दा ओंखाम जाखांनानै आराम खिन्थानोसै आङो। बिमादैयाबो खम खुसि जाखागोन, बियो बिमादै जासिगोन ना। हा? रिन्दाव